Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। जोंहा दिनै नै आलासि जानो ओंखारलायबाय। फरिखा जोब्बाय नालाय फिसालाना, ओंखायनो बन्द'आवनो आलासि जाखानोसै आरोना। ओंखारबाय जों क'क्राझाराव आलासि जाहैनो नागिरदों। बेवाइनाव। बिनि बेवाइ। दा थांगासिनो दं नै थानुसाबो। नों सोरनाव थांनो नागिरामोनलाय बाबाया? बिहा आब' दिलिंनावसो थाङो नै। होमबा नायलांबाय थादो भिउवार्सफ्रा। दाबो मोनाखै नै बाथारबायनो बाबाया। दाबो मोनहैया होनगासिनो दङ। दाबो लामायावनो दं नै जोङो बिसमुरि मोनसै। बिसमुरिजों हाबलांसै, लामाया मोजां नालाय। बाबा बे लामाखौ मोनबासो मोजां मोनथारोना, स्लिम स्लिम खारनो मोनो नालाय, नङाबाथ' खाथ्रा खुथ्रा जों सालायनो बायो नामा। बेयाव गथ'फोरनि खेला जादों खोमा, स्कुलनि खेला जागासिनो दङ। जोङो दा नैबेजों हाबबाय आरो लामाया इउनिभारसिटिजों हाबबाय, बड'लेण्ड इउनिभारसिटि। आं एसे देखायलांनोसै। Mau bài đằng đấy, lâu của thành. Lâu của thành này. Ini bener biawanya. Normal ya. Ini kalau jangan ini benang. Lain sebelum dah delay berde. Nanti, dalam alasan ini. Nah, Ini oleh.
बेदरबो